खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 16 जानुवारि 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। हजाइ जिल्लानि सिङाव थानाय लामदिंनि रेल बादानिफ्राय पुलिस, आरपिएफ, सिआइडि आरो स्कट हानजाया गुवाहाटीनिफ्राय जथाय सिग्रोमनानै 12 लाख रांनि गान्जा हमनो हादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 8 गान्जा फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय गान्जा फालांगिरिफोरनि मुङा जाबाय साजिद आनसारी, मोहम्मद फरहान, मोहम्मद रिजवान आनसारी, मोहम्मद नाजिर आनसारी, मोहम्मद इरशाद आनसारी, मोहम्मद चाट्टू आनसारी, असगर आरो मोहम्मद आजम। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। आक्रासुआ हुमखि होदों। बलिउडनि मुंदांखा आरो आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथांखौ आक्रासुनि लेङाइ आफादगिरि ब्रजेन राय बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। कमतापुर रायजो दाफुंनायनि सायाव हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय जुबिन गार्ग बिथांखौ मदाहि, जौ फाग्ला आरो बायदि बायदि रावजों गोख्रों रावजों सोंखारिदों। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरागाव ओनसोलाव आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै नंखाय रां बानायग्रा खामानियाव लोब्बा थानाय गासै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय मोन 12 गादाव 500 रांनि नंखाय रांबो बोखांनो हादों। हमजानाय 3 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय अनारुल आली, साहाब उद्दीन आरो नाजारुल आली। 3बो लखिमपुर जिल्लानि थागिबि। देहा फाहामसालियाव दुंहाव थासारि खालामदों। हायद्राबादनि गंसे सोरखारि हस्पिटालाव 2 आइजोआ गथ' जोनोम होदोंमोन आरो गथ'खौ जोनोम होखांनानै 2बो आइजोआ जिउ गोमादोंमोन। उनाव आइजोनि नखरनि मानसिफोरा डक्टरफोरनि फाहामथायनाया गेना आखुनि जादों होननानै डक्टरानो 2खौबो बुथारदों होननानै हस्पिटालनि लांगोनायाव गोख्रों सोमावसारनानै दुंहाव थासारि खालामदों आरो बे जाथाया गान्धी हस्पिटालाव जादोंमोन। थैनाय 2 आइजोफोरनि मुङा जाबाय बिनिला, 23 बोसोर बैसोनि आरो शिबानी। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारदों। महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय मुम्बाइआव सासे 21 बोसोर बैसोनि सिख्लाखौ सासे 22 बोसोर बैसोनि दुथां सेंग्राया जुलि खालामगोन होननानै थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो देहानि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन। नाथाय जुलि खालामगोन होननानै जुलि खालामाबालासिनो थगायनायनि जाहोनाव सिख्लाजों पुलिसनो केस होजानानै जोबथायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथां सेंग्रानि मुङा जाबाय ब्रिजेश पाल। ब्रिजेश पालआ बे सिख्लाखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनलायनानै नखराव थांनानै जिनाहारि खालामगासिनो दंमोन। उरिष्या रायजोनि सासे आइजो क्रिकेट गेलेग्राखौ कुटाकआव हाग्रा ओनसोलाव थैना थानायाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बिनि मबाइलाबो सुइच अफमोन आरो बिथाङा थांनाय 11 जानुवारिनिफ्रायनो न'निफ्राय गोमाना दंमोन। नाथाय जोबथायाव बिनि गोथै सह'खौसो फांसे दंफाङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हाबाय आरो गोथै सह'नि साखाथियाव गावनि स्कुटियाबो दंमोन। थैनाय क्रिकेट गेलेग्रा आइजोनि मुङा जाबाय राजाश्री। नाथाय बिथाङा गाव हारसिं थैखो ना सोरबासो बुथारखो ना सोरनिफ्राय थाखाय थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव उरिष्या पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बिथांनि हरखाबै जिउ गोमानाय खौरांखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गिथाव बाथाव प्लेन क्रास जादों। मैया फुंनि समावनो नेपाल हादोराव गंसे फ्लाइटआ गाज्रि जानानै गाहायाव गोलैदों। नेपाल हादोरनि पकरा एयारपर्टआव लेन्डिं खालामनो नागिरनाय समाव एयारप्लेनआ गोजौ बाहागोआव गाज्रि जानानै गाहायाव गोलैदों आरो गाहायाव गोलैनाय जाथायाव गासै 40 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे फ्लाइटजों गासै 72 दावबायारि आरो फ्लाइटनि मावथिफोरबो दंमोन। 72 सुबुंनि गेजेराव 68 सुबुङा पेसेन्जारफोरमोन आरो बे जाथायावनो गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों। अदेबानि थैनाय सुबुंनि अनजिमाया बांसिनबो जानो हागौ। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।